माबा ओमफ्राय बे नोंसिनि माबाया आदाया बेसेबांसो मोनखोनो? हा बिदिनो नोंसोर मा गथ'खौ बिदि बायदि हरबानो सानबाय? जों माने गावबो दाबो फैयाखैना ओमफ्राय आं खायदा गैयैजों ओरै उल्थां फाल्थांखौनो आं साननोनो हास्लाबासै खर'आनो एसे बोरैबा मोनजोब्बाय आङो ओरैहायबो दा डक्टरफ्रा मानोलाय बिदि खांलाबायना हरलाबायनांगौ जाखो? हरनायाथ' जों बिदिखौ सानाखैमोन फंबाय दा थाखा फैसानि बेलायाव हनै मा खालामनो सानदों ओमफ्राय दा हनै थाखा फैसाफ्राबो आखायावनो नागिरबाबो आरो खांग्राफ्राबोथ' आरो बिदि अकस्मात बिदि मानसिखौ मोनब्रबाना मोजां मानसि दा बेखौ नोङो भिडिअ'आव होनांगोन सोर मोजां बिसोर कल खालामगोन बिनावसो रिजायगोन ना। सोरनि बेलायाव जोङो बेबायदि माबा जोंनि बेलायाव बेबायदि एथ' खाफाल गाज्रि जाबाय होननानै जों सानगासिनो आरो ओमफ्राय दा जोंनाव नै लाथ'नाय फैसाफोरखौबो जों होफिननो हथात खरि हानाय नङा जों लानानै होनोबो बिदि होननानै जों बुंदों आरो दा जाहाथे जेनेबा माबाबायोबा खोथा दा रायलायनानै माबाबायोबा ओमफ्राय बिदि भिडिअ कल बायदिसिना माबा माबिफोरखौ होलांलायला नामा होलायलायला नामा सानदोंमोन आङो। औ होमबा भिडिअ होलाबा होमबा बोरैथो गथ'खौ बोरै मा खालामगोन? जेनेबा सोरबा लांग्रा दंखायो नामा? ओरैनोथ' लांग्राथ' गैया मिथिया दा जेनेबा ओरैनोथ' दा बिग्रायजों नोंजोंसो रायलायनाय जादों नालाय नोंसोर सानैजोंसो रायलायनाय जादों नालाय बेल'सो ओमफ्राय जों जेबो खोथायानो गैखाया। मा खोथा मा बुस्थुआ खोथा रायलायनाय आया बिग्राया नोंसोरखौ बुंदोंनो ओमफ्राय बिग्राया आंखौ खोन्थाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आंथ' बेफोरबायदि जेबो बुङाखै बिसोर बेखौ जे खांनो माबानो होनानै ओंखायनोथ' दा आरो दानि बुंहरलायबाय रायलायनायाव बिग्राया बुंहरलायबाय माबा गथ'खौ माबा थिनो ओरै थोरैनो होननानै बुंबाय ओंखायनो बेजोंलाय मा रायलायबाय थानो नङा होमबा? ओमफ्राय मा सानमारखो बिसोरलाय गथ'खौलाय मानोथो खांनायमोन बिदि हरनोब्लालाय बिदि सानबाय आरो आं दहाय बिग्रायखौबो दहायनो बुंखादां। बिग्रायाथ' फैनाय नंला दा बिग्राय थांला बियो नायनो हालानो बियो माने माबा जाबाय ना अभार जाबाय। औ ओमफ्राय जोंबो बुथुमबाबो नाजाबाबो हाथारासै रे फंबाय मा खालामबावनो जोंबो नाजाया नङा नाजाबाय इमान नाजाबाय जोंबो ओरै थाङो ओरै खालामबावनो जोंबो नाजायै नङा नाजानानैनो आंगायनानैनो दा नोंखौबो लेंहरनाय जाबाय दा हनै नोंनि बेलायावबो आरोबाव बेबायदि नोंबो खर'आव रुजुन थानांबावबाय होमबा नोंनोसोथ' समयसाखौ नुजोबखाबाय दा फंबाय माबायदि आरो एसे बुरजा फैसा जों गरिब मानसि बबाव मोनब्रबनानै होनो दा बिदिनि थाखायनो जों थानांदों आरो दा दासिमबो दिनैसिमबो बिदि हस्पिटालावनो थाबाय थानांगौबा दे होमबा आं सहैग्रोनोसै दा हाला नालाय गैया नालाय एसे बख'दो ओमफ्राय माहाजोन गारि मथर गोनांनाव लांदो सार माने खांनो औ खोनाबाय सार खोनानायाथ' खोनाबाय आंनाबो प्रिन्टिं जाबायना फैसाया गथ'खौ बख'नानै लादो सार औ आं थांग्रोगासिनो